बावलानायाबो थिदोंना आंनि साननायावहाय हाइस्ट लावलांब्लाबो 40 बिनिफ्राय 40निफ्राय गाहायाव मेसेजफ्रा जोबनांगौ बिदिब्लासो रेपिटेसन जायो आरो बयबो खोनासंनो इन्ट्रेस्ट जायो आरो एग्जामफोरखौ हाबनो मोनसायो माने गोबां गोलाव होननाङोब्ला गोबां मानसिफ्रा बायो बिदिबायदि बिदि गोलाव लायो बिदि फालंआबो गोलाव लासैलै जोङो गेजेर लामा बायनानै जिरायनो बायो नैबेबायदिबो रायज्लायसोनाय जायो बेनिखायनो जों माखासे माबाखौ नायनानैहाय ओंखायनो जोङो थाब थाब सोलों आर'ज बे आर'जआ जोंनि थाखाय मा आर'जआ जोंनि मोनसे मा होनो ख्रिस्टियानफोरनि बियो हां होननानैहाय बाइबेलावहाय बा जोंनि नैबे जे मिडियल दमावहाय बाथ्रा लिरनाय जादों बे आर'जआ जों ख्रिस्टियान साफ्रोमनिबो जायफ्रा इसोरखौ फोथायो बे फोथायग्राफोरनि थाखाय बे आर'जआ हां मिथिबाय जों जेरै हांआखौ होबाय थायो जेरै जों ओंखामखौ जाबाय थायो आर'जआबो जों ख्रिस्टियाननि थाखाय बेयो मोनसे हां होननानैहाय बेयावहाय लिरनाय जादों जों दानिया जों नायदानि माब्ला जों आर'ज खालामनांगौ जोंनि आर'ज खालामनाया जोङो मा खालामोब्लाल' जोङो माबा बिपद जायोब्लाल' जों खालामगोन नामा जों माबा मोनसे लुबैनायावल' आङो बेबायदि ख्रिस्टियान जागोन बेयावल' जों आर'ज खालामगोन नामा आङो गाबोन बेबायदि इन्टारभिउ हैगोन आंखौल' आर'ज खालामगोन नामा आंहा गाबोन गोजान जायगायाव ओंखारलांगोन बेयाव जों आर'ज खालामगोन नङा आर'जखौ जोङो मा होनदों बेखौ जोङो जिउआवहाय माने अराय गोख्रों लाखिनो थाखायहाय जों बेखौ आर'जखौ सानफ्रोमबो जों खालामनांगौ जोंनि फोथायनायाव आरो जोंनि गोबां बिसयाव मोनफुंनायाव आरोबा जोङो मा खालामनो जों गोबां बिपदनिफ्राय रैखाथि मोननायाव जों बे आर'जखौ साफ्रोमबो जों खालामनांगौ होननानै आं सानो आरो जों बेखौ खालामबाय थानांगौ कन्टिनिउस खालामनांगौ नोङो जायैनि सिगां बेनिफ्राय उन्दुनायनि सिगां सिखारनायनि उनावहाय सिखारनाय लोगो लोगोनो बेनिफ्राय नोङो फरायनायनि सिगांबो खालामनो हागोन बहाबा थांनो ओंखारनायनि सिगां बे आर'जखौहाय जोङो खालामो बे आर'ज खालामनायखौ जोङो मोनसे थिग टाइम टेबोलाव लायालासेनो नों गोसो जाब्लानो बे आर'जखौ खालामो बे आर'जआ मा इसोरजों रायलायनाय बे आर'जआ जोंनि बिफा इसोरनियाव सहैयो मोनसे उदाहरन आं बुङो खोनासं जापाननि सासे लिरगिरिया ओरैबायदि लिरदों बे आर'जखौ गंसे बाल्थिंजोंहाय रुजुनाय जादों नोंसोरो हमनो हागोन ना बेनि बिलिनाय बाथ्राखौहाय आर'जखौ मोनसे बाल्थिंजों रुजुनाय जादों बाल्थिङा मा बाल्थिङा बहा बाहायो दै खावनायाव बाहायो बुंना दै खावनायाव बाहायो जेब्ला बे बाल्थिं गंसेखौहाय जोङो दैखौ सौहरगोन बेनिफ्राय बेयाव दिरुं खानानै बेखौ दैयाव सौहरोब्ला बे बाल्थिङा मा लाबोयो बेयो दै लाबोयो आरो बे दैखौहाय जों माहा बाहायो गोबां खामानियाव जों बाहायो नङा बेबायदि खामानि थिग बेबायदिनो आर'जआ जोंनि मोनसे बाल्थिं बायदि होननानै जों जेब्ला आर'ज खालामगोन गोजौआवहाय बे आर'जनि फिथाइया नोंनियावहाय गोबां जोंनियाव गोग्लैफैगोन मिथिबाय बेखौहाय जापाननि सासे मानसिया बेखौ बुंनाय जादों आर'जजोंहाय बे बाल्थिंखौ रुजुनाय जादों बाल्थिङावहाय दैया जेब्ला फैयो जों बे बाल्थिंनि दैखौहाय जों लोंनानैनो थांनो हायो गनाङा जों साब सिखोन जों थानो हायो थिग जोंनि ख्रिस्टियान जिबनाव बे आर'जखौ जों खालामबाय थायोब्ला जोंनि थांना थानायनि जोंखौ साब सिखोनबो बे लाखियो आर'जआ गनाङा गाज्रिनिफ्राय जोंखौ हमथायो जेब्ला बे आर'ज खालामबाय थागोन इसोरा नोंखौहाय बे आशीर्बादखौहाय नोंखौ साब सिखोनाव लाखिगोन बिपद आफोदनिफ्राय रैखाथि होगोन बेमार आजारनिफ्राय रैखाथि होगोन गोबां बेबायदिनो नोंनि फरायनाय नोंनि दावगानाय नोंनि गेलेनाय बेबायदियावहाय बियो हेफाजाब खालामो बेनिखायनो आर'जआ जोंनि थाखाय मोनसे हां होननानैहाय बहाय लिरदों बेनिखायनो जोङो बे आर'जखौ जेब्लाय ओमफ्राय जों दानिया माबायदि आर'ज खालामगोन जों आर'जखौथ' खालामनांगौ जों आर'जआ खुनु टाइम टेबोल गैया जों कन्टिनिउ जों बेखौ खालामनो हायो नों जेब्लानो गोसो अब्ला नों बेखौ खालामनो हायो आं मा बुंदों बेयो मोनसे हां बोनाय बायदि जों जेरै हांआखौ जोङो कन्टिनिउ जोङो बोयो हगारो बुंनाङा ने ना सोरबा 1 मिनिट मिनिट हमथाना लाखियो नामा हां बोनायखौ सोरबा हायो 1 मिनिट आं हले हायो आं बुजिबाय थायो गन्थंफोराव हमथेनानै 1 मिनिट थाना आं बुजिबाय थायो आं हायोबो रावबो हाया नंगौ 1 मिनिट थानो आं हले हायो स'सोङा मोखां गोजा जालायो माने लाथाबनांगौ बेबायदि दा जोङो
बेबायदि आरोखि हां लायाब्ला जोंहा बेबायदि जायो बिपद जायो गनाङानो थिग जोंबो बे आर'जखौहाय जोङो दोनथ'योब्ला बिदि खालामोब्ला उन्दुनो ओंखारबाय उन्दुबाय माने जानायनि सिगां हक जाग्रोबाय दिनै खालामबाय गाबोन खालामनायसैलाय जानायाथ' मोनसेबो जाखायो दिनै खालामालाबो जासै बा फुङावहाय दा सानजौफुनियाव खालामनायसैलाय फुङाव जाबाय जाग्रोबाय नांलाय उफाय गैला जाग्रोबालाथ' माथो बुंबावनो ने दा सानजौफुआव खालामनायसै आरो बेयावबो ना आखुदाबो ओंख्रि जाबजों माबा ओंख्रि मोजां नङा गब सोनारोना बेयाव गेलेनाय बेबायदि जायो बेनिखायनो जोङो जेब्ला नों कन्टिनिउस नोङो खालामबाय थागोन नोङो बेबायदि खालामबाय थाब्ला नोंहा मावनाय नङा ओंख्रि गोथाव नांदोंब्लाबो नों आर'जखौ खालामनो गोसो जागोन नङाब्ला मा जागोन मिथिगौना गोथावथार बे दां गोथावथार नों सोलाबनो गोसो जागोन टेस्टखौ नायगोन गोसो जागोन आरो सोलानाय लोगो लोगोथ' जानाय जाखाबाय नङा नङा बेबायदि दा आं खावलायगोन जोंनि आर'जआ जों बेबायदि जानांगोन बेनिफ्राय जों माबोरै आर'ज खालामनो दानिया बहाय मोनसे सासे सानै व्यक्तिनि बहाय आर'ज बिनायनि सासे मा होनो धोरोम गुरु आरो सासे मा होनो बहाय खाजोना खांग्रा बिसोरनि आर'ज खालामनायनिबो मोनसे सल' लाबोदों बहाय बेखौहाय नायोब्ला नुनो मोनगोन लुकासनिनो 10 बाला 9निफ्राय 11 बहाय सासे व्यक्तिनि आर'ज खालामनायनि सोमोन्दै बेनिफ्राय बे आर'जखौ मा खालामनांगौ होनोब्ला गोहो गैयै जायालाबा सेलाफा माने लानानै आर'ज खालामनांगौ माने जों सेलाफोर जानायखाय बेखौ मबाइल लुकासनि 10 बाला 34 दङ बेयो माने लुकासनि 10 बाला 34 गोहो गैयै जायालाबा सेलाफ्रा लागारबो आर'ज खालामनांगौ जों बिसोरनि सेलाफोर नंगौ नङा नंगौदा ना नङा साफ्रोमबो इसोरनि सेलाफोर जेब्ला इसोरखौहाय बासायनानै फोथायो अब्लानो जों इसोरनि सेलाफोर बेनिखायनो जों इसोरनि सेलाफोर जानायखाय गोहो गैयालाबा जायालासे जेब्लायबो आर'ज खालामनांगौ होननानै लुकासनि 10 बाला 34 लिरनाय दं दानिया लुकासनि 10 बाला 9निफ्राय 34 सानै व्यक्तिनि आर'ज खालामनायनि बहाय जेब्ला सासे फारिसाया दौरिया सासे फारिसाया मा बुंदोंमोनलाय गोलाव आर'ज खालामदोंमोन आं नोंनो दान होयो आं बेबायदि होयो आं सप्तायाव जालाबानो बेबायदि फास्टिं थायोलायनाय दङ बहाय नोंथांमोना बहुत फरायलांब्ला आं फरायदों दा बेवहाय बेबायदि लिरनाय दङ बै सासे मा होनो खाजोना खांग्रा माबायदि बुंदों लाजिनानै नायफुंनानै बियो मोदै गाबनानै बियो बुंदों ओइसोर आं पापि होननानै बियो आर'ज खालामो जोंनि गोबां समावहाय जों जेब्ला गावखौ उन्नति खालामनानै जों बिदि आर'ज खालामगोन बे आर'जआ जोंनि थाखायहाय इसोरजों आर'ज होनायनि जायो सासे धोरोम गुरु सासे फारिसाय बे फारिसाया बेबायदि आर'ज खालामदोंमोन जाहैबाय माने गोबां गावखौ गेटगाना लानानै बे आर'ज खालामदोंमोन आरो गेजावबो फैयो बेबो बुंदोंमोन फास्टिंबो खालामो होननानै बेबायदि आर'ज खालामदोंमोन उपकारबो होयो दशम बाहागबो होयो होननानै बेबायदि आर'ज खालामदोंमोन होननानै बेबायदि खिन्थु सासे खाजोना खांग्राया आं पापि ना आं खांदो होननानैहाय बे आर'ज खालामनाया सोरनिया नाजावजादोंमोनलाय सोरनिया नाजावजादोंमोन इसोरजोंहाय आर'जआ खाजोना खांग्रानि आर'जआ नाजावजादों दा जोंबो बेबायदि जानांगौ आं दा बुंनांगोन बेखौहाय जों माबोरै आर'ज खालामनांगौ बेनि एजेन्डाखौ होगोन नोंथांमोना बेखौ लानानैसो आर'ज खालामहैनांगौ मिथिबाय जोंनि इन्टारमिडियेट मा खालामाथाय दा बिसोरबो ओंख्रि माने संनायावनो साखिनायखाय दं जाखाबाय होननानै जालांनो नामा आर'ज खालामो बिथांमोननि खोथासै बियो आं बिथांमोनखौ बुंखाबाय दा आं दा बुंलांगोन बेखौ बेनिखायनो जोंनि आर'जआ मा जानांगौ मोजां मोनसे ओंथि गोनां बे जानांगौ मिथिबाय जेरै बियो खाजोना खांग्राया गोसो गुरै जानानै गाबनानै बियो खालामदोंमोन पापि बेबायदि मोनसे बुंनानै बे इसोरनियाव गाबदोंमोन बे इसोरजों माबाबाय जादों खिन्थु बै फारिसायनिया बले आलदा फास्टिं थायोमोन बियो फास्टिं थायो आं खननै लायदों बे दानबो होयो होन्दों उपकार दानबो होयो होन्दों आं दशमबाबो होयो होननानै बिदों बियो आरो संनो मिथिबाय गोलाव बिदों बियो गाव जेखौ मावदों बेखौ इसोरनो खोन्थादों माने एसे दुग्गानाय बायदि जाहैदों गनाङाने जोंनि आर'जआ गोनांथि गैया जों बेखौ बुंनायनि गनाङाने गाव मा मावदों जोङो मावखानांगौखा बेखौहाय जों बेखौ इसोरनावहाय बिदि आर'ज खोन्थायोब्लालाय बे एसे बिर'दि बायदि जाहैयो आं बेखौ नुहुरो दा बेनिखायनो जोङो आर'जफ्रा माखासे समाव जोङो मोनसे मोजां थिग
माबाजोंहाय जोङो थांनांगौ आरो जोङो बाइबेलावहाय जों नुनो मोनो बाइबेलावहाय जों जेब्ला नायलाङो अब्ला मा होनदों बेवहाय माखासे बाथ्राफोर दङ जिदाइन बाला बिजाबनिफ्राय 23 बेनिफ्राय जिदाइन बाला लुकासनि जिदाइन बाला 23 सारियावबो बुङो जोंनि बे आर'जआ मा होनो बेनिफ्राय 42 सिरि बेवहाय जोङो नायब्ला नुनो मोनगोन मा बुंदों जों जेखौहाय गोसो होनानैहाय जों बिगोन बे आर'जआ इसोरा जोङो बेखौ आरो जाय बेसादखौहाय जोंनि थाखाय गोनांथि गैयालासिनो जों बेखौहाय जों मानसि हिसाबै नाम होनानै बिबाय थागोन आरो इसोरा बेखौ आंनो बा नोंथांमोननो होनो गोसो गैया बेखौ बिब्ला इसोरा होखानाय जों जेरैहाय एग्जाम्पोल हिसाबै नुनो मोनो सासे बिमाया सासे गथ'नो बियो सासे उन्दै गथ' माबायनाय गथ'नोहाय माब्लाबाबो बेनोहाय गोबौ सिखाफोर ब्लेकफोर बेनो होआ नंगौ नाङा मा होनना बुङोब्ला बे गथ'आ बिब्लाबो होनाय नङा गाबनानै बिब्लाबो होनाय नङा होगोन नामा बेबायदि गोबौ बुस्थु होगोन नामा माब्लाबा होगोन जाय बुस्थुआ बे गथ'नि थाखाय खहा खालामगोन बिमाया बेखौ बिब्लाबो गाबब्लाबो बे जुगुना गाबबाय बिसिबां गाबखां बियो अब्लाबो बेनो फैयो नामा रावबो मानो बिमाया साननाय दङ बे गथ'आ आं बेखौ होयोब्ला बे ब्लेकफोरखौ होयोब्ला बे बेजों हाना लायोब्ला आरो बेखौ जाखाङोब्ला गथ'आथ' खालामनो हागौ जेरै मेरै नांनानै बे गाव मा जानो बेखौ जेबो मिथिया बेनिखायनो मा जोंनि बिफा इसोराबो जोङो बेबायदि माखासे जाय बुस्थुखौहाय आंनो सानदों बे गथ'आ सानदों बे आं गेलेगोन बेखौहाय आखानो लुबैदों बिदिनो गाबदों बुंनांगोन खिन्थु जोंबो जोंनि जिबनावहाय माखासे बेबायदि बुस्थु थानो हागौ जेरावहाय जोङो इसोरनियावहाय जों गाबब्लाबो बिब्लाबो जों मोना इसोरा नुहुरखाना दङ नङा जेरै बिमाया नुहुरखाना दं बे गथ'आ बेखौ होयोब्ला गाबनानै बेखौ अननानै होयोब्ला बिपद दङ गनाङा जाफ्लांब्लाबो बेखौ अपारेसन खालामनांगोन गनाङा अपारेसन खालामनांगौ बासिगोन ना बासिबावा ब्लेकफोरखौ जाफ्लाङोब्ला बबेबाफोर हाना लायोब्ला मानसिया थैयो बेफोर जुदि हाना लायोब्ला मा जागोन डक्टरनिसिमबो सहैस्लाबनाय नङा नंगौ नङा बेखौ बियो मिथिगौ बेनिखायनो जोंनि यीशु ख्रीष्टआबो बेबायदि मिथिबाय जाय बुस्थुखौहाय जोंनो उदाया बेखौ होयोब्ला बेबायदि नस्थ' जागोन बियो बेबायदि बिनो थाखा फैसा एभेलेबल होयोब्ला बेबायदि जालांगोन इसोरा गासिबो मिथियो मोनखायो आरो बेखौनो जोङो गलि बिबाय थायोब्लाबो जों मोननायगोन मिथिबाय इसोरा जोंनि थाखाय बबेया जोंनि लाइफखौहाय जोङो मोजाङै दैदेनलांनो हागोन बेखौहाय बे चइसखौहाय इसोरा जोंनो आरो बिनि जोंनो अथ्रुथ' जों लुबैनानै जोङो बियोब्ला आं बेखौ मोननानै नस्थ' जालाङो बेखौ इसोराबो मिथिखागौ बेनिखायनो जे गोबां समाव जोंनि आर'जआ मालाबा मा जायो मोनफुंजाया नंगौ नङा नंगौ दा दा बेखौनो जों मा सानोसै लास्टआव बिदाबो मोना खोनासंले बारा संना गेलेब्ला इसोरानो जालांनायसै आरो गुबुन माने साननायफ्रा सैताना बे समाव खाबु मोनबाय मिथिबाय सैताना खाबु मोननानै नोंनि जिबनाव गुबुन सानहोबाय जाय बाथ्राखौ नोङो सानफेराखैमोन सिगां नों इसोरनावल' बिदोंमोन खिन्थु नोंहा मा जाहैबाय माखासे मोनैनि थाखाय जाबाय दाबो मोना बेबायदि जानानै नोङो बाग जाहैनोसै सैतानाव खाबु मोननायसै दा मोना होननाय लोगो बायदिसिना साननायसै मा नागोन नै आखां होआखिसै जाहैजेननायसै गुबुन गोबां बाथ्रा रायलायो खोनायो जोङो सोरबा होनो इसोरा गैयालै सोर नुदोंब्रा बुंग्राबो दङ सोरखौलाय सोर नुदों सोरबो दंना गैया ना बुंग्राबो दङ मिथिबाय दा लासै जोंनि जिबनावबो बेबायदि जालांनोसै बेनिखायनो साबधान नों साननांगोन आं बेफोरबायदि बिदोंमोन बे आंनि थाखाय बेबायदि नङा नामा ओंखायनो आं मोननो हायाखै जों बेखौहाय सानस्रिनो जों हानांगोन अब्लासो नोङो मोजां सासे ख्रिस्टियान बेक्ति जागोन आरो नोङो सासे आर'जआव नांथाबनो हाग्रा बेबायदि बेक्ति जागोन बेनिफ्राय जोबनायाव आं फैबाय जोबनायाव जों माबायदि आर'ज खालामनांगौ जों नायनि एक नाम्बारावहाय जों मा होनो बाख्नायनाय जों आर'ज खालामनांगौ खोनाबाय सेंग्राफोर खोनासंलाखादो जोब्बाय नै जोबना फैबाय आर'जनि जोबनायनि फारसे फैबाय जों आर'जआव मा खालामो आंखौ बुंनानै फोजोबनोसै जोङो आर'ज खालामग्रा फार्स्टआव जों बाख्नायनांगौ इसोरखौ इसोर नों आंखौहाय गाहामै लाखिबाय सानसेमानि आं थाबथ'बायदोंमोन आथिंबो लेंग्रा जागासै बाख्नायनांगौ इसोर जानो होदों बाख्नायनांगौ इसोर गनाङा आं इसोराव थांदोंमोन जेबो जायाखै जों बाख्नायनांगौ नङाब्ला जोंनि जिबनाव मा जानांगौ बेयो जोङो इसोरखौहाय जों जेब्ला आर'ज खालामो जों बाख्नायनांगौ बेखौहाय नायोब्ला नोङो गेटफोरनि 103
से सारियावहाय बियो दङ जों बाख्नायनांगोन डेभिडआबो इसोरखौ बाख्नायदों आर'ज खालामनानै बे बाख्नायदों सोर होननानै बुंनाय डेभिड बाख्नायदों बिनिफ्राय मा होनो सिमां लानांगौ जोंथ' मानसि हिसाबै जों मावखायो मावना मावा जों बयबो मावो सोरबा मावा होनना बुंब्लाबो बे जालायनाय नङा आरो जों मावो मावो होननानै जोङो मावोब्ला बे गाज्रिसो मा बुंदों बाइबेलावहाय मिथिनानैबो नोङो मावोब्ला बेयो पाप होननानै बुंदों आरो मा होनो जाय आदिखाथिखौ माने मिथिनानैबो मिथिबायदिनो बुजियोब्ला बियो आरो निमाहा गैया बेनिखायनो जों मोदोम हिसाबैहाय जों मावो मालाबा माबा जेखौ बुंथावा बेखौबो दायदो होननानै जों बुंफ्लाङो माने बुंथाव नङाब्लाबो बेबायदि जायो ना बेनिखायनो जोंनि जिबनावहाय जों सानसेयावहाय जोङो मा बुंदों मा बुङा जों बेखौ बेस जों लाबाय थानो हाया जों बुंफ्लाङोबो सोरखौबा मिनिफ्लाङोबो सोरखौबा बे बुंखा बिदिब्रा बुंफ्लाङोबो गनाङा दा बेनिखायनो जोङो मा खालामनांगौ जेब्ला नोङो आर'जआव नों थाबाय अब्ला जों मा खालामनांगौ सोर नोंनि देखायाव आं बेबायदि बुंफ्लांदों जानो हागौ बे बुंनायखौ नों मा खालामो जों बिनाबो निमाहा बिनांगौ मिथिबाय सोरखौ बाख्नायनायनि उनावहाय जों इसोरनावहाय निमाहा बिनांगौ आं मा बुंबोखो मा मावखो आं बेखौनो आं मिथियाखिसैसो नोंनि देखायाव बिरोधि जाबायब्ला निमाहा खालामखौ जों बुङो जों मावग्रा मालाबा मोजांल' सानो जोङो ने आं दिनै सानसे जेबो बुंखाखै रावखौबो जेबो खालामखाखै नायखायाखैबो जेबो बुंखाखै जों सानफ्लाङो बेखौ नाङा खिन्थु जों बेखौहाय माबा लाबाय थानो हाया बेनिखायनो जोङो बुंनांगोन मा बुंनांगोन आरो दिनै सानसेयाव मा नोंनि बिषयावहाय नोंनि बेरेखा बुंफ्लांदों माब्लाबा बुंनानै बेखौ निमाहा होदों बेखौ निस्सय बुंफ्लांदोंबो जानो हागौ बेबायदि आर'ज निमाहा बिनांगौ सेकेन्ड मिथिबाय आर'ज खालामनायनि माबा नोंसोर खोनासङाखै माबायदि आर'ज खालामनांगौ आं खोन्थागासिनो दङ बेबायदि आर'ज खालामोब्ला नोंसोर इसोरनिफ्राय बोर मोनगोन आं मा बुंदों फार्स्टआव बाख्नायनांगौ माबोरै बाख्नायनांगौ नांगौ गाहामै लाखिबाय मोनानि आर'ज बियो नुनायनि सिगां जानायनि सिगां नोङो दहायबो मोजां जादोंबा दाबो मोजां जानाय बेब'स्थाखौ खालामनानै होबाय बिमा बिफाया संनानै बायनानै संना होदोंबालाय मा जायो इसोर होनायसो बेबो इसोर होआब्ला नों मोनजानाय नङा आं मोनजानाय नङा जों रावबो मोनजानाय नङा गनाङा बेनिखायनो जों इसोरखौ जों बाख्नायनांगौ हामबाय थानांगौ जानायनि सिगां बाख्नायनांगौ दुगैनायनि सिगांबो जोङो सानसे बायदि खालामबाय फरायनायावबो थांलाय फैलायावबो बेबायदि सहाय खालामबाय गेलेफुनायावबो आंनि आथिंखौ जेबो खालामाखिसै बुंनांगौ बेनिफ्राय जोङो बे सानसेनिफ्रायनो मा बुंनांगोन बेखौहाय जों इसोरनाव थांगोन जों मा मावगोन नों गोसोआव दङब्ला नों बुंफिनदो आरो गोसोआव गैयाब्लाबो इसोर नोंनि बेबायदि जानाय बे सेकेन्ड दानिया थार्डआवहाय 3 नाम्बाराव मा बुङो साबायखर बावनांगौ जोङो बे सिमा लानाया जाहैबाय 1 जौनि 1 बाला बोसारि बेवहाय नायबानोसो नुनो मोनो बेनिफ्राय साबायखर बावनाय 1 तेसनिकिया बा बाला बिदायसारि आं टाइमखौ फरायबोमोन खिन्थु आङो खयथाम गोदोबाय नै जाबायानो दंमोन खयथा जाबाय दा दाने साबायखर जों बावनांगौ इसोरखौहाय हामबाय होनांगौ ने जों साबायखर बावनांगौ इसोर बेबायदि मावबाय जों इसोरखौ साबायखर दाने जों बिना लानांगौ मुंखानि उनाव मुंखासोलै खेबसेनो हामबाय होनानै आं बिदि होनो होनब्ला जानाय नङा जोङो स्टेप बाय स्टेप जों बिना लानानै इसोरा बोर होगोन नोंनि आर'जआ खोनासंथावथाव जागोन खोनासंथावथाव जाजायोब्ला मा होनो नोङो मोनगोन गनांगोन दानिया जोङो मा होनो बिनाय 1 जौनि बा बाला 14निफ्राय 15 सेरियाव दङ जों बिना लानांगौ जोंनो मा नांगौ दानिया जोंहा मा अभाब जादों न'खराव मा अभाब जादों जोंनि न'खराव माबायदि सोलिदों जोंनि बिमा बिफाया माबायदि सोलिदों जोंनि बिदा फंबाय बिनानाव बिब'फ्रा माबायदि सोलिदों जोङो बेफोरखौहाय जों नायनानैबो दहाय लास्टआव दङ बियो जोङो दानिया व्यक्तिगतनि थाखाय जों बिना लानांगोन बिमा बिफानिफ्राय बिना होनो हायो बेबायदि आफानो आइनि बायदि गियान हो जाहाथे बिसोर न'खर खुंलांनो हायो बिसोर जोंखौ मोजाङै दैदेनलांनो हायो गाहामै दैदेनलांनो हायो बिसोरो जाहाथे मोजां थासारियाव जोंखौ दैदेनलांनो हायो जों बिमा बिफा नांगौ बुंनाङा जोङो बेनिखायनो जों बुंनांगोन जोङो बिमा बिफा गैयाब्लाबो जोङो इसोरनावहाय जों बिफा बानायनांगोन जों बिमा बिफा इसोरखौ बानायनांगोन इसोरनाव बिनांगोन इसोर आंहा बेबायदि दुखुथिया जाबाय ना आंखौ अननांगोन जों नायनांगोन आं बेबायदि बस्था होनांगोन आं बेबायदि खालामनायाव नों हेफाजाब होनांगोन जों बेखौ बुंना लानांगोन जों बिना लानो रोंनांगोन नोंनि व्यक्तिगत जिबनाव मा नांगौ जों बेखौ दानिया बिनांगौ बे नाम्बारावहाय बियो 4 नाम्बारावहाय बेबायदि फट जालांनांगौ बिनिफ्राय लास्टआवहाय जों गुबुननि थाखाय जों आर'ज खालामनांगौ मिथिबाय गावनि न'खरनिल' नङा जों गुबुननि थाखायबो जों आर'ज खालामनांगौ
मिथिबाय गुबै नङैबो आर'ज खालामनांगौ इसोरनि खामानि मावग्राफोरनि थाखाय आर'ज खालामनांगौ गावनि नसुंसेयारिनि थाखाय आर'ज खालामनांगौ सोरबा नोंनि लोगोफोरनि थाखायनो आर'ज खालामनांगौ जों बयनिबो थाखाय आर'ज खालामनांगौ बे आर'जखौहाय जों बेबायदि खालामो अब्लासो जों इसोरनिफ्राय गिदिर बोर मिथिबाय जों जेब्ला बेबायदि आर'जनि माखासे माबाफोरखौ थिग बेबायदि बोसोनफोरखौ लानानै आर'ज खालामनांगोन निस्सय नोंनि आर'जआ नों खोनासंजागोन आरो नों बोर मोनगोन इसोरा नोंनो नायगोन आं जेरै दहाय बुंनाय बायदि मोनसे आर'जखौहाय दै बाल्थिंजों रुजुदों बे दै बाल्थिङाव जेरै दैया खावखांबो जानानै बे गोबां खामानियाव होयो लोंनाय दुगैनाय लोबनाय सुनाय खावनाय आबादाव गासिनाव बे खामानि होयो थिग बेबायदिनो जोंनि बे आर'जखौ जों जेब्ला नै दा आं बुंलांनाय बे बाथ्राखौहाय नोङो बियोब्ला जोंनि सायाव इसोरा मिथिबाय बोरखौ लाबोगोन दिनै गाबोन जोबोद बोथोरा गाज्रि जाबोगौ लकडाउना जाफैहां मिथिबाय दिल्लीयाव होफिनबाय महाराष्ट्रआव होफिनबाय लकडाउनखौ गुबुन जायगायाव होफिनबाय लकडाउना मिथिबाय बांसिन जागोन नामा बेखौ टारगेट खालामनानै बिसोरो कन्ट्रल लाखिनो थाखाय एडभान्स माबा खालामदों तुर्कियाव माब्लाबाबो बेबायदि जाथाय जायाखै बांग्रि मावनानै बेसेबांबा बिल्डिंआनो बायखोदों नायदों नोंसोरो नायदोंना जायफ्रा मबाइल लायो बिसोर माय बाहायो बेखौ नायदों नायाखै नोंसोरलाय बेसेबांबा गिदिर बिल्डिंफ्रा बायखोदों बांग्रिजोंहाय आरो बेनि उनाव मा जादों बांग्रि मावखांनायनि उनाव मा जादों सुनामि दै सागोरनिफ्राय सुनामि दै मैयानि निउसावहाय 28 जन होदोंमोन तुर्कियै आरो बाखियाखौ मोनाखै होनना बुंदों बारायबावगोन होननानै बुंदों बेसेबां बारायबावो मोनलांबाय थागोन आपडेट जालांबाय थागोन बिथांमोन जखम जानाया गोबांखासिन आरो बे जखम जानायावबो गोबां थैबावगोन आरो दा मा मोनसे जाबावगोन फ्रान्सआवहाय मोनसे ओरैबायदि खामानि जाबावलायबाय बांगालफोरा मोनसे माबायावहाय सासे फोरोंगिरिखौनो हाथारदों मिथिबाय फोरोंगिरिखौ हाथारदों बेनि थाखाय दा फ्रान्सआव बेसेबांबा मुस्लिमफोरनि माबाखौहाय मा होनो मामोनलाय बे मुस्लिमफोरनि माबाया मस्जिदखौहाय बन्द' खालामनानै होबाय बेसेबांलाय नों नायाखिसै आं नायदोंमोन मैयासो बेसेबांबा 200 बेसेबांबा माबाखौहाय बिसोर मुस्लिमफोरनि माबा बन्द' खालामनांगोन आरो दा मा जाबाय टेररिस्ट बहाय मुस्लिम बिसोर जेराव थायो बेयाव टेररिस्ट जाखायो बिसोर बुंनाङा दा बिसोर टेररिस्टफ्रा गावथायबावगोन दा फ्रान्सआ माने नायगासिनो दङ गावगासिनो दङ माने बेबायदि एटेक खालामगासिनो दङ बन्द' खालामगासिनो दा बेखौ लानानैनो जोंनि इन्डियानावबो नांफैदों मिथिगौना नोंसोर नायदों दिल्लीयाव धरना होदों महाराष्ट्रआव जोंनि हादोरावबो बेयो नांफैबाय मिथिबाय बेबायदि खालामनो थाखाय मुस्लिम बेबायदि खालामनो थाखाय जोंनि हादोराव धरना होदों दा बेनिखायनो बेबायदि गाज्रि जोङो पजिसनखौ नुहुरनायावनो जोंनि आर'जखौ खालामनो रोङाब्ला जोंलाय माबोरै रैखाथि मोनगोन जोंलाय बोरैथो इसोरनिफ्राय बोर मोनगोन जोंलाय बोरैथो इसोरनिफ्राय रैखाथिखौहाय जों मोननो हायो जों आर'ज सासे ख्रिस्टियान जानानै आर'ज सोंसेखौनो जों मोजां बिनो रोङाब्ला खालि जों गावखौल' बिनानै दहाय आं बुंनाय बायदि फारिसायनि बायदि आं दान होयो आं बेबायदि उपकारबो होयो आं दशमभागबो होयो आं सप्तायाव खननैबो फास्टिं थायो बिदि बिदा जागोन नामा जानाय नङा मिथिबाय जों बाखनाय नङा बेबायदि गन्दगलावहाय बेमार फैयो बेनिखायनो आं दहाय जा बुंलांदों बेबायदि जोङो थाब लानानै जों इसोरनि आर'ज खालामब्ला बाख्नायनाय सिमां लानाय जोंनि मावनायफोरखौ सिमां लानाय इसोरनाव बिख'नाय बिना लानाय गुबै थाखाय आर'ज खालामनाय खामानिखौ मावलाङोब्ला नोंनि आर'जआ थाब जागोन नों सोरनिबा थाखायनो आर'ज खालामोब्ला नों गावखौनो सिगां इसोरनो गथायनानै गावखौनो गिदिर खालामनानैसो नों बेखौ खालामोब्ला बै आर'जआ बिथांनि थाखाय दा मोनसे पावारफुल बे आर'जआ आरो बे आर'जआ नों जानो हागौ इसोरनिफ्राय गिदिर मोननाय दिनै गाबोन बोथोरा जोबोद गाज्रि मिथिबाय आरो मा जाबावदों गुवाहाटियावबो मोनसे घटना जाबाय दाख्लै मैया मा नांगौनो कलाक्षेत्र मिया मिउजियाम नांगौ होननानै सासे कंग्रेसनि बिधायक सोरमोनलाय मा नाममोनलाय बावलायबायसो ने आंबो गोसोआव लानो हालिया बोरायबाय नालाय बे डिमान्ड खालामदों मिथिबाय मिया मिउजियाम नांगौ बांगालफ्राखौनो मोनथायानो गैया नंगौना नङा अब्लाबो मा डिमान्ड खालामदों मिया मिउजियाम बिनिखायनो सासे मा बुंदों मिथिगौना सिरा दत्तआ बे माबाया बाङालिया माबाया बे मा बुंदों
बिसोर लंगिनो गोना भिडिअ बे मिया मिउजियामाव लायनानै बे मिथिबाय ना बिसोरना मा कालचार दङ बे मिउजियामाव दङ बुंनाङा हो बिसोरना मा कालचार दङ बिसोरना जेबो कालचार गैया दङ नामा एसे पाकिस्तानाव बा दस्रा गावसोर हादराव दंब्ला दंसै आं बेखौ बुंनो हाला जोंनि बर' जों बिथांमोननि कालचारखौ जों जेबो नुवा नुयो नामा जोंनि जेरैहाय बर'नि दानाय लुनाय बायदिसिना हेबनाय गुरनाय बायदिसिना बुंनाङा दङ बिसिनाव गैया बिदि दा होमब्लालाय बे मिउजियामावबो बोरैथो बिसिनो होनांगौ जाखो नुवा नङा ओंखायनो बे बुंनो जाहैबाय नोंसोर टफि दोननाय ना लंगि दोननाय होननानै बे बुंदों गोबां दावराव जादों एरेस्ट खालामदों बोनलायदों दा बेबायदि दावराव आरो बेबायदि समस्यायाव दा जों साफ्रोमबो ख्रिस्टियानल' जानायखाय आं बयखौबो खावलायनोसो सानदों जोंनि आर'जखौहाय जों 1 नाम्बार जों खालामना लानो आरो जों बे आर'जखौहाय जोङो मोजाङै जों बिदि जाहाथे इसोरजों खोनासंजायो आरो इसोरनिफ्राय बे बोरखौ मोननो हायो जों दा थांना थानाया जोंनि आर'जआ जोंनि थाखाय जोबोद गोनांथि गुबुन गुबुन जेनाखि जोङो सोखानाय नुयो बेफोर आर'जजोंसो जाजोबदों मिथिबाय आर'ज खालामनायनि गेजेरजों गोबां बेबायदि हेलिं जानायखौहाय जोङो मबाइलफ्राव नुनो मोनो आं मालाबा मालाबा गोबां शेयार खालामहरनो ख्रिस्टियाननि मेथाइ खननाय मेसेज बेबायदि हेलिं जानाय नुबायना आङो शेयार खालामहरनो गुबुना नायनानै आं खालामहरनो जों बेबायदिखौ दा प्रेजेन्टआवहाय जों नुबोगासिनो दङ गोबां खामानि जागासिनो दं लोब लोब ख्रिस्टियान जानाय लोब लोब इसोरखौ फोथायनायखौ नुनो मोनदों खिन्थु जोंनि ख्रिस्टियान जाखानायासो अरिजिनेल ख्रिस्टियानफ्रासो मा जाहैबाय फोथायनायनिफ्राय उनसुरनायखौ जों नुनो मोनदों ने जों आर'जआव गोदोलांबाय जों गिर्जा हाबनायफ्राव गोदोलांबाय खिन्थु जों दायित्व मोनसे खालामबाय आर'ज खालामनि होनना बुंब्ला दानि गथ'फ्राथ' मा खालामो ओइ आर'ज खालामनि होनना बुंब्ला नोंसोरथ' मिथिमानै रायज्लायनाया साराम आरो गोमा खेबनायसिम बावनानै बिसोरखौहाय माबाखौहाय बिसोर रायज्लायदोंमोन नालाय आफा नायनानै नांखाबायमोन आं हाखुराखौ मिथिफिनदों मिथिमालाथ' साब्रैखाबायमोन आं मा होनो आंनि खाथियाव थानानै आंबो मिथिब्लाबो जे रायज्लायनो खोनाबाय आं गेरब्रावनायखायो आं गेरब्रावनायो खोमाव हमनो नायखायो आं आखु दाखु मिथिफिना मिथिफाला आं बेखौ साफायाव थानाय जों बोरैथि इसोरनिफ्राय आशीर्बाद मोननाय बिदिफोर आशीर्बाद मोननाय नङा आर'ज खालामनो होनब्ला जों दानिफ्रायनो आर'ज खालामनो सोलोंनांगौ आं दा मा बुंदों बिसोरखौ जों हामबाय होनांगौ आं बेबायदि माइफां बुलाबायो होनांगौ नोंसोर आंखौ निमाहा हो आफा इसोर होनांगौ बुंनांगौ जों मिथिबाय आं ओंखामा मोनजाथ'वाला ओंख्रि थावाला आं फियं गाहरनो होननानै गथ'खौबो निमाहा बिनांगौ बेबो मोजां नङा गाज्रि आखुनि बियो मिथिबाय बेनिखायनो दे जों बे आर'जखौहाय जोङो मोनसे हां बायदि खालामना लायो आरो जों जेरै बे हांखौ लायो जों मोनसे ओंखामफोरबायदि जों माइरंफोरबायदि खालामना लायो जेराव जों ओंखामखौ जों जानानैहाय जायाब्ला जोङो गासिबावबो जों दुर्बल जों फरायनोबो हानाय नङा खामानिबो मावनो हानाय नङा साख्रिबो मावनो हागोन नामा हाया जेब्ला दुर्बल जायो नोंनाव बेमार जायोब्ला नों स्कुलावबो थांनो हानाय नङा नोङो साख्रि मावग्राब्लाबो नों साख्रिखौ मावहैनो हानाय नङा बेनिखायनो बे आर'जआबो जों ख्रिस्टियान साफ्रोमबो जेब्ला मोनसे बेबायदि खालामना लागोन ओंखाम बायदि खालामना लागोन मोनसे हां बोरैबायदि खालामना लागोन अब्ला नोंसिनि जिबनाव गिदिर साक्सेस बेयो नोंसिनि जिबनाव फैगोन नोंहा मा थांखि दं न'खराव मा थांखि दं बेयो एसे मोजां फैगोन बेनिखायनो गोसोआव ला आरो बेखौ आर'ज खालाम हामबायसै आङो 11 मिनिट बारा बुंबाय निमाहा खालामनो गुसुं आर'ज खालामनो सोरगोआव थांनाय माबा समाव जों खोनासै जिउ आफा नोंखौबो हामबाय नों आफा बे आफा जों साफ्रोमखौबो नोङो फोरोंनायजों लोगोसे नों बोर गोनां खालामदो जाहाथे जोङो अरायबो जों ख्रिस्टियान जानायखाय सासे जों आर'ज खालामनो हागोन जों नोंनियाव बिनाय गुबुननि थाखाय बिनो हानाय आरो जोंनि मावनायफोरखौ जों नोंनावहाय सिमांलांनो हायो आफा जोंनि बयखौबो नों हेफाजाब होदो जाहाथे जोङो नोंजों अरायबो अनजानो आरो नोंजों खांजानो हायो आरो नोंनिफ्राय जोङो गोबां आशीर्बादखौ जों अरायबो बिना लानो हायो जोंनि न'खरफ्राव जोंनि मण्डलिफ्राव जोंनि समाजाव जोंनि बिबिसियाव आरो जोंनि बे हादोरफ्राव जों बेबायदि जोंनो फोरोंदों आरो बे आर'जखौ अरायबो खालामनो हानाय बिगुरा जोबनो थाङै थाथ'नाय गैयै आफा जों खालामनो हानाय हामबायनायजों गुसुं नायसिबाय आमेन